खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो, अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। गिबि खौराङावनो दङ, गाहाय मन्त्रि मदिया भारतनि देरसिन गोदान बिरखं गाथोन मावथांखि नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ मावख'आरि महरै बेखेवबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मैया 19,650 कोटी रांनि गोदान जौगाखां मावथांखि नवी मुम्बाइ हादोरनाङारि बिरखं गाथोन NMIA खौ बेखेवबाय, जाय मुम्बाइ मेट्रपलिटान ओनसोल आरो सोनाब भारतआव अख्रां दावबायनाय फोनांजाबखौ बांहोगोन। मोनसे सोरखारि गावारि बाहागोदारिनि गेजेरजों जौगाखांहोनाय बे बिरखं गाथोनखौ नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल एयारपर्ट प्राइभेट लिमिटेडआ सामलायो, जाय 73% बिगोमा आदानि एयारपर्ट्स हल्डिंजों मोनसे जथाय भेन्सार आरो सिडक'आ 26% बाहागो। खोला मुम्बाइनिफ्राय 37 किल'मिटारसो गोजानाव नवी मुम्बाइनि उलवेआव थानाय बे बिरखं गाथोना 1,160 हेक्टेयराव गोसारनाय आरो बेनि डिजाइनआ भारतनि माहारियारि बिबार कमलनिफ्राय थुलुंगा जानाय। IATA आरो DSA जों फोरमान होजानाय बे बिरखं गाथोना JNPT आरो मुम्बाइ पर्ट ट्रास्टजों जोबोद मोजां फोनांजाब दं, जाय भारतनि मोनसे गाहाय बिरखं आरो लजिस्टिक हाब महरै बेनि थामानखौ बांहोयो। NMIA नि जागायनायजों लोगोसे मुम्बाइआ मोनसे बुहुमनां माल्टि बिरखं गाथोन नोगोर महरै ओंखारो, जाय भारतनि बिरखं दावबायनायनि मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया दिन्थियो। नैथि खौराङाव दङ, शुश्रूषा सेतु हाबाफारिनि बाहागो महरै कामरुपआव मेगा हेल्थ केम्पआव 1,800निबो बांसिन गथ'साफोरखौ आनजाद नायनाय जादों। आसामनि शुश्रूषा सेतु हाबाफारिनि बाहागो महरै कामरुप जिल्लानि मोनसे गिदिर सावस्रि बादायाव 1,800निबो बांसिन गथ'साफोरखौ आनजाद नायनाय जादों। बे बादाखौ रङियानि आटगाव बिनापानि गोजौ फरायसालियाव खुंनाय जादों आरो 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङि सावस्रि आनजाद होनाय जादों। आनजाद नायजानाय 1,808 गथ'साफोरनि गेजेराव 89खौ जुनिया फाहामथायनि गोनांथि जादों आरो गोजौ थाखोनि मेडिकेल मिरुफोराव दैथायहरनाय जादों। बे हाबाफारिखौ जायगानि बिबानगिरिफोर जेरै MP भुबनेश्वर कलिता, MNA भवेश कलिता आरो लोगो जिल्ला बेंगिरि देबाशिष ग'स्वामीआ नोजोर होदों। बे बादाया शुश्रूषा सेतु 2025 नि सिङाव गासै रायजोआवनो गथ'फोरनो जर'खा सावस्रि बिथोन होनो थाखाय रामनि गुवार हाबाफारिनि मोनसे बाहागो, जाय 50निबो बांसिन बेरामफोरखौ सुस्रांनो हायो। थामथि खौराङाव दङ, धातु अर्गेनिक फ्रेमवार्कनि सायाव खामानि मावनायनि थाखाय 3 बिगियानगिरिफोरा 2025 मायथाइनि रासायनारि बिगियाननि नबेल बान्था मोननो हादों। 2025 मायथाइनि रासायनारि बिगियाननि नबेल बान्थाखौ सुसुमु किटागावा, कियोटो मुलुगसोलोंसालि जापान, रिचार्ड रबसन, मेलबर्न मुलुगसोलोंसालि अस्ट्रेलिया आरो उमर एम याघी, केलिफर्निया मुलुगसोलोंसालि बर्कले आमेरिकानो धातु अर्गेनिक फ्रेमवार्क MOF जौगाहोनायाव गोख्रों खामानि मावनायनि थाखाय होनाय जादों। धातु अर्गेनिक फ्रेमवार्क MOFआ धातुनि आयनफोरखौ अर्गेनिक अणुफोरजों सरजाबनानै बानायनाय जोबोद छिद्र गोनां दाथाय, जायनि फिथाय महरै गेदेर इसिङारि जायगा जायो। बेफोरखौ गोबां खामानिफोरनि थाखाय बाहायनाय जायो, जेरै कार्बन डाइ अक्साइडखौ बुथुमनाय, बारनिफ्राय दै दिहुननाय, खैफोदगोनां गेसफोरखौ दोनथुमनाय आरो मुलि जगायनाय। बिसोरनि गोरोबनाय गोहोनि फिथाय महरै गुबुन गुबुन आबहावायारि आरो बिरोंदामिनारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानानै रोजा रोजा MOFsखौ जौगाबोदों। नबेल कमिटिया बिगियान आरो दारिमिननि सायाव MOFsनि गोनां गोहोमखौ नोजोर होनानै रासायनारि बिगियानाव गोदान बोसोन गायसननायनि थाखाय देरहासारगिरिफोरखौ मान होयो। बे बान्थाया मुलुगनाङै जेंना-जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सोरजिलु मलिकिउलार डिजाइननि गोनांथिखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ, 1 लाखनि बांसिन साहानि खामानि मावग्राफोरा फारियाव सोजानाय SD स्टेटास मानखौ दाबिनानै तिनिसुकियायाव हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। मैया तिनिसुकियायाव मोनसे गिदिर दिन्थिफुंनायाव 1 लाखनिबो बांसिन साहा खामानि मावग्रा आरो आदिबासि हारिनि सोद्रोमाफोरा ज' जानानै शिड्युल ट्राइब STनि मान, हानि मोनथाय आरो गोबां मुजुरि दाबि खालामदों।
गोबां साहा हारिनि हानजाफोरजों खुंजानाय हेंथा दिन्थिफुंनाया आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि जिल्लायाव दावबायनाय समाव जादों। कपाब ओनसोलाव हेंथा दिन्थिफुंनाया गोबां ट्रेफिक जेंना सोमजिहोदोंमोन मानोना सोमावसारगिरिफोरा स्लगान होनानै आरो साइन लानानै गाहाय लामाफोरखौ होथेदोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि हारिफोरनि शेड्युल ट्राइबनि मान होनाय बायदि केम्पेइन समायखिराफोरखौ मावफुंनायाव सोरखारा गोबाव जानायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। सीएम शर्माया दानि सोमावसारनायनि सैथोथिखौ गनायना लायो। बेखौ नोजोर होनानै दि एसटि माननि थाखाय खावलायनाया सैथो। बिथाङा बेखौबो बुंबावो दि बिजेपि दोलोनि सोद्रोमाफोराबो बे सोमावसारनायाव बाहागो लानो हागौ आरो बे जाहोननि थाखाय गावसोरनि मददखौ दिन्थिनो हागौ। सोमावसारगिरिफोरा नंगुबै राहाफोरखौ मावफुंजासिम गावसोरनि सोमावसारनायखौ मावबाय थागोन होननानै समायखिरा लानायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बादि खौराङाव दङ सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर थिसनदों। मंगलबारखालि खानापारायाव जानाय अरुणोदय स्किम फोरबोआव दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर होनाय जादों। सेरिमा रंभिया दिपु पुलिस थानायाव अजद होनानै गिबि मन्थ्रिनि सायाव आइजोफोरनि मान सन्मानखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। गावनि बिबुंथियाव शर्माया अजद होनाय बादिब्ला कंग्रेसनि सोद्रोमाफोरा बिमानि गोर्बोनिफ्राय जोनोम जादों नामा होननानै सोंथि सोङो। बे बिबुंथिनि थाखाय बयबो रागा जोंखांदोंमोन। कंग्रेस दोलोनि मेडिया सेलनि मासिगिरि सेरिमा रम्भिया बुङो, आंनि 42 बोसोरनि जिउआव आं माब्लाबाबो सासे गिबि मन्थ्रिखौ बेफोरबायदि बिबुंथि होनाय नुफेराखैमोन। बिथाङा गिबि मन्थ्रि महरै जाय बिबुंथि होयो बेयाव मान सन्मान लाखिनांगौ। बेनि सिगां गिबि मन्थ्रिया दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथिनि थाखाय सोंखारिनायजों मोगा-मोगि जानांदों। बेनि सिगां बिथांनि सायाव कंग्रेस दोलोआ 22 बोसोर बैसोनि खामानि मावनायनि उनावबो लाइमोन आइजोफोरनि साख्रिखौ लानानै सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि अजद होनाय जादों। बिथांनि बावैसो बिबुंथियाव सनिया गान्धीखौबो मुंख'नाय जादों, जायखौ गोबां सुबुंफोरा सोंखारिजाथाव मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला गुबुन मोनसे एफआइआर गीतानगर पुलिस थानायाव बिथांनि आइजोफोरनि सायाव होनाय बिबुंथिखौ लानानै होनाय जादों। सेरिमा आरो गुबुन अजद होगिरिफोरा बे बाथ्रानि सायाव गोजोर होनानै बुङो दि बेफोरबायदि बिबुंथिखौ नोजोर होआलासिनो हगारनो नाङा। दथि खौराङाव दङ हमजानायनि उनाव DSP सन्दीपन गार्गखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। जुबिन गार्ग थैनाय जाथायनि सायाव मख'जाथाव फोरमायथि बायदियै कामरुपनि बखर साइगावनि लेङाइ जिल्ला एसपि बिबानाव थानाय DSP सन्दीपन गार्गखौ स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम SITआ सासपेन्ड खालामनानै गावनि आवथायाव लायो। बे खामानिखौ गुवाहाटीआव थानाय CIDनि गाहाय मावख'आव बिथांनि सोंनाय फिननायनि उनाव खालामनाय जायो, जेराव बिथांखौ बुधबारनि फुङाव BNS एक्ट 2023 नि CID PS केस नं 18/2025 नि सिङाव खानाय जादोंमोन। बिथांखौ 7 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दोननाय जादों आरो 15 अक्ट'बर 2025 आव जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जागोन। सासपेन्ड खालामनाय समाव बिथांनि बादाया उलुबारियाव थानाय राम पुलिसनि गाहाय मावख'आव थागोन। DSP गार्गआ सिंगापुरनि यार्डआव दंमोन जेब्ला जुबिनआ रुंसारि जादोंमोन। स्पेशेल DGP CID मुन्ना प्रसाद गुप्ताया बुङो दि नायबिजिरनायाव भारत सिंगापुर आयेनारि गोरोबथा बायदियै सिंगापुराव थानाय साखिफोरखौ लाफायो।